नैबे केकखौ दानि लाबोदोंमोन केकनि नामा मामोन केकनि नामा बोरै केकआबो नाम गैया माथो दा बे केकआ माने एक्सपायरि जानाया साननै जाबाय नैयाव नुदों बेखौनो जाहोबाय आं दासो नायदों गथ'खौ दा बेयाव लिरनाया दङ नैबे बेयाव दङ नै बेस्ट बिफोर 15 डेज माने बे 50 डेजल' सोलियो बेनि गेजेराव जानो हाबासो जानो हाबाय नङाबा बिनि उनाव जाजाला बे एक्सपायरि जाबाय ओमफ्राय दिनैथ' 27 जाबाय 27 बा 15 27 साननै बारलांबाय डेटआ बिनिया साननै जाबाय एक्सपायरि जानाया अब्ला बेखौनो फानदों दखानिया दा जितु जेबो नङा दा एक्सपायरि जाबाबो ओमफ्राय दा माने साबधान जानांगौ आरो बेमार जायोना जाबा ओमफ्राय दा जोंनि आसामावथ' मानसिफोरा माने बांसिनानो एक्सपायरि थांनायफोरखौ नायालासिनो जायो दा बे हिसाबै जोंनि आसामाव आरो बेफोरबायदि एक्सपायरि थांनाय माबाफोरखौ बारा नायबाङा होमबाबो आं बेखौनो बुंनो सानदों माने भिडिअनि जोहै माने मानसिफोरा बांसिनानो जायो एक्सपायरि थांबाबो दा जोंनि आसामाव माने इदि एक्सपायरि थांनाय माबा थांनायफोरखौ माबाया दा मालाय कर्नाटक माबा बेंगलरफ्राव बिराद एक्सपायरि थांनायखौनो माने थाहोखाया थाहैबाबो माने बिराद कमप्लेन मोनखायो दखानिफ्रा दा बे हिसाबै आं बेखौनो बुंनो सानदों आरोना एक्सपायरि थांनाय मालफोरखौ बायनाङा बांसिन जोंनि बर'फ्राबो माने माल माथा बायबा नैबिदि एक्सपायरि डेट थांनायफोरखौ नायनानै बायनांगौ आरो दा माने आङो भिडिअनि जोहै बिदिनो बुंनो सानबाय माने आङो माने बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामना होदो आरो आंनि फेसबुक पेज आरो इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे बेबायदि एक्सपायरि थांनायखौ जायालासिनो जानाङा बेखौनो आं खावलायहरबाय लोगोसे जानाङा माने जाखाथारनाङा बांसिन मालफोर बायोब्ला जोंनि बर'फोरा हिनजावफोरानो जा हौवाफ्रानो जा गासिबो नैबायदि एक्सपायरि डेटखौ नायनानै बायनांसिगौ आरो दानिया माने मुगाया सोलायबाय नालाय बेनिखायनो बेफोरखौ नायनानै बायदो बियो महामाया बाकेरि रङिया 6 कामरुप आसाम बेखौ होनदों दा जेखिजाया नैबायदिखौ एक्सपायरि डेटखौल' नायनानै जाबानो जाबाय जोंनि बर'फोरा दा बर' माने आसामनि मानसि गासिखौबो होनबाय आङो दा बेखिनियानोसै भिडिअआ हाजासे शेयार खालामना हो लोगोफोर मानो होनोबा जोंनि आसामनि जिथु रायजो राजाफोर आइ आफामोन गासिबो मिथिदों मानो होनोबा एक्सपायरि डेट थांनायखौ जानाङा जाहाथे दाजाथों बे हिसाबै आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय गोजोन्थों।